मानसिनि खर'आव मा दंमारो बेमारबोथ' जानो रोङा ओमफ्राय जालु जालायानो मानो जोबनो थाङा मालाबाबो उदै सानाय खर' सानाय लोमजानाय बेफोरखौ खोनायानो आं अब्लाबो हस्पिटालाव मोनफैबाय थायो जे मानसिया नार्सफोरदोसो गुलु गुला नङाथ' हस्पिटालफोराव नार्सफोराबो समायना समायना थाथारो नालाय मानसिखौनो बुजिना मोनला आं बे अमा राजाखौ दसेनो मा जाब्रबो मानि बिहुस जाना गोलैनाय बेलाय हिनजाव थां माथां हिनजावफोरा बिहुस जानानै गोग्लैयो होमबा हिनजावफोरनि देहाफोरा मोजां नङाब्ला बिहुस जानानै गोग्लैयोथ' आरो मालाबा बेहालाय मानि बिहुस जालाबायनांगौ जाखो मानि इसिबां दावराव आरो फेसनखौलाय मानो रायगासिनो बेना बेमारा एसे जुदा रोखोमनिलै रायजानाय बेमार बेनिखायनो रायजायो मा रायजानाय बेमार मिथियाब्ला आं खोन्थानि बिनि मोदोमाव एक्सरे खालामबाबो आल्ट्रासाउन्ड खालामबाबो जेबो ओंखारा बेमार होननायानो ओंखारा थेवबो हस्पिटालाव फैबाय थानांगौ बेमार गैयैखायनोथ' रायदों बेमार गैयालासेनो हस्पिटालाव फैबाय थानायखाय बुजिबाय दा बेमार गैयालासेनो हस्पिटालाव फैबाय थानायखाय रायजानाय बेमार होननानै बुंदोंब्रा अब्लाबो बेमारिखौ बेफोरबायदि रायनाङा थांदो थां नोंसोर बाहेरायाव थांदो दसे उनाव डाक्टारा चेकआप खालामनो फैसिगोन आंलाय मोनदि थौ बाहेरायावनो दसे जिरायहैथ'नोसै जोबोद गुसु मोनदों सारा दसे थाथ' आं डक्टरखौ लेंना लायना फैनि है बिराद मोजां मोनदोंमोनलै मानो गाना थांनांगौ जाखो वाइला आंलाय माथो हस्पिटालावसो दंफैलै बेवाइफोरनि हाबायासो जागौलाय लांबाय नामाब्रा बेवाइफोर थबसिनि हाबाया बेवाइफोर साला बेवाइफोराबो मादालिनि बिदा दुदालाखौसो मोनबायना हाबा जानो आंनो लागौमोन ना मोनबा नोंखौ बेवाइफोर मानो दुदालाजों गोसो थोलायनांगौ जाखोब्रा साला स्वाद दुदाला मा दुदाला नोंथां दुदाला माने दुदाला आरो नोंथाङा बेफोरखौ बारा स्ट्रेस लाबाय थानाङा नोंथांखौ बिजि थुनोसै हाट आं बिजि थुजायालै बिजि थुजायाबा बोरै जानांगौ जाखो दाद खायसे डक्टरफोरा डेन्जार गोसा थुनानै होयोलै बिजिफोरखौ आरो खायसे ना पात्ता मोना नोंबा माबोरै थुनानै होगोन आं गियोना आं थुवा नैबे नार्सआसो थुगोन आच्छा नार्सआसो बिजि थुखायो बावदों आं मायाव थुगोन बिजिखौलाय नोंनि बे सिलाइन होबाय थानायावनो थुगोन आरो थाब्लियाव थुबा जाया नामा जाया आखायावनो लानांगोन दाद साला जायाब्रा मा सिलाइन होनानै आखाइखौनो बुगा होजोब्बाय थाब्लियाव थुब्रा थाफ्लियाव आंनि थाफ्लिया एसेबांबो गाज्रि नङाब्रा सिल जोंख्लाबलायनायसो आंनि थाफ्लिया ओरैबायदि सिल ना नोंसोरनि मोखांखौनो नुबावगोनसो आंनि थाफ्लियाव सारा माबायदि खोथा बाहायदों खोथाखौ खोनानायाव गाज्रि खोनादों जानो हागौ नाथाय आं सैथो बाथ्राखौनो बुङो आंनि थाफ्लियाव थुब्रा थाफ्लियाव आरो थाफ्लियाव थुबाथाय सानायफोरखौ बारा फाथा मोनालै आखायाव बिजिखौ थुबाथाय एसे सानायखौ फाथा मोनो नाथाय थाफ्लियाव फाथा मोना बेनिखायनो थाफ्लियावनो थु आरो आंनि थाफ्लिया गुफुरखा नोंसोरनि मोखांखौनो नुबावगोनसो खोनासं नोंथां बे बिजिखौ थाफ्लियाव नङा आखायावसो होनांगौ आं थाफ्लियावसो लागोन सार बेखौ एसे सिगिनांसिगोन बायदि मोनबाय आं देलाय सिगिलाय सार नोंथाङा नैबे डक्टर सारनि खर'खौ नुबाय दा मानो नुवा जानांगौ जाखो आलु बेदर बायदि नोंनि थाफ्लियाव बिजि थुबाथाय आलु बेदर बायदि जागोन आखायावनो थुनो होदो अब्ला नोंथाङा उन्दुनोबो हानाय नङा आइला नंगौ नामा मा टाइमनि बिजि होनो नागिरखोब्रा आंलाय थाफ्लि बुगालायनाय सार थाफ्लिया बुगागोन अन्नानै आखायावनो थुनो होदे आच्छा जागोन दे माबा थु आरो आं थांनोसै बेनिफ्राय दे बिजिया थुनानै फैदो बारा टेनसन लानाङालै थिग जाजोबगोन दे बे बाराव बेनि प्रब्लेमखौ लानानै टेनसन जायाखै आं नंनायनि नङिनि बेमार जायाबाबो हस्पिटालाव मोनफैबाय थानायखौसो रागा जोंदों आं देलाय खोन्थालाय सन्थला मा जानायमोन माबालै सोरबा मादालिजों मोनसे मिथिङाव दंमोनलै बियो मा होनखो मादालि सोरबा मादालिजों दंफायोमोन रेस्टुरेन्टआव आंबो दखानखौ बन्द खालामनानै एसे माबा माबि जाहैनि नंनानै थांदोंमोनलै बेवहायनो गाव लोगो मोनहैदों आं ओमफ्राय मा जाखोथाय माबा थबसिनि हाबाखौबो लानानै टेनसन जाखादों मानसिया बेयावनो बायदिसिना सानब्रबाय खोमा बिहुस जाबाय बिदिब्ला बियो मादालिजों दासिमबो रायलायो नाथाय मादालिखौथ' बियो हेफाजाबसो होयो होननानै बुंदों मादालिजों जेबो जायाखैबाथ' मानि थाखाय बिहुस जाखो बेलाय अमा राजाया बेवाइफोर थबसिखौ गुलु गुलु खोमालै गोसोजों बेनिखायनो बिनि हाबाखौ सहायनो हायैखायसो बिहुस जादों खोमा बिदिबालाय अरजाथाराहाय हिनजावनि बिबाखौ नोजोर होग्रा लासिंसिं खोनानायावनो अगालि खोनाखायो अमा राजा
गोजाना बेलेग हाग्रिमोनदि मालायफोरा हिनजावनि बिनानावखौसो थैफ्रामलायो बेना माबा बेवाइफोरखौसो गोलो गोलो आंहा बिनानाव गैयानो मोजां जादों नङाबा बे अमा राजाजों बारग'गौमोन आं मालाय माथो बुंबावनोब्रा हाग्रिमोनदि आइ हा मा जादों जावैसो अमा राजाया मा जानांगौ जाखो बे फाग्लायालाय हामगौ बेमारि मानसिखौ बिदि बुंनो जेबो बेमार जायाखै नों जामादिया ओरैनो बाददावलाबायनानै गोग्लैलाबायनायानो आयौ मा बेमार बेलाय बाददावलायना गोग्लैनाय बिदिब्लाथ' बेमारा बिराद गाज्रियानो माथो बे आब' थबसिनि हाबाखौ खोनानानै बाददावनानै बिहु जानायानोलाय ए बिदिसो होमबा बे मानसिखौ रागा जोङाबा माथो बेलाय मालाय गिदिर लोमजायो अपारेसन जायो मा जायो बे बाददावलाबायनानै हस्पिटालाव थाफैनांगौ जायो आयै बेखौनो हाखु दाखु फैथारबाय जोंहा बोरो मानसियालाय एसे जारिना गालांनो आं फाय आं दोनलांनि साला मालाबाबो हिनजाव डाक्टरफोरजों थाफ्लियाव बिजिखौनो थुजानो मोनलां ए माथो टेनसना जोबोद गिदिरथारथ' आरो आयला मा जमरानिनि माथो बायदि खोनादोंब्रा नंगौथ' आरो आंबो जमरानिनि खम नामा आयला माथो आइ बिखुनजोसो मानो नायनो फैदों नों बिखुनजो आंखौ थैदोंना थैयाखै होननानै ना ओइ फाग्ला बोरखांनाय थैजानो लुगैनाय मोनब्ला नोंनि ओंखाम गोजाङाव एन्जर मुलि होनानै मालाबानो बुथारसिगौमोन आं नोंखौ मा राव जाखो बेलाय साला हस्पिटालाव फैनानै बेमारि मानसिजों गोदैसो रायलायनांगौ बेहा माबा गोखा आव साव बाददावलाबायनानै गोग्लैलाबायग्रा डाक्टरनाव हामा बेफोर बेमारा गाबोन समफोर अजानावसो लांसै आं नोंखौ मालायनि अजानावलाय मानो लांनांगौ जाखो आं गावनो अजा मन्त्र सोलोंसिगोन ना एबारनिफ्राय बेवाइफोर अमा राजा थाब हामदो दे हाबाफोराव थाब खामानि मावनो आच्छा हाबानि थुम्बु सोंग्रा नङा होमबा लामायाव गसंनानै आलासिफोरखौ जमग्रा नङा होमबा बैथिं साहा लोंग्रा दङ बैथिं ओंखाम जाग्रा दङ होननानै बुंग्रा नङा होमबा हाबानि सिलिन्डार गेस सियार टेबुल रोगाग्रा नङा होमबा मिथिखायोबालाय मानोथो सोंखोब्रा दस्ते सोंनांगौ जायो माथो एमएलए होननानै स्पेसियेल मासियाव फज'नानैबो दोननो हागौ ना हा न'नि मानसियालाय खामानि मावाबालाय न'नि हाबायाव बोरै जानांगौ जाखो उन्दैफोर मोजांसो बुंदों नों बे दुदालाखौलाय मानो लानांगौ जाखो नों बे थास' दुदालाखौ मैथास्रिसो नायग्रोबाय थागोन बियो थास'आ माननाय माराया नों फा होननानै बुंदों मा गाज्रि बुंदों नामा आइ बिखुनजो बे थास'ना मानसिया मानबाय थायो अब्ला मैथा नांगौ जायोब्रा मैथा जों जेरै थास' ओंख्रि संबा मानगानायनि मैथा होनानै होयो गोखै बुस्थु होयो बेखौसो बुंदों दा बे जावैसो गोदानालाय मानसिसो दा थास'थ' नङाना बे मानसिया मानग्रां खायसे बिनि नामखौ दुदाला दोनदों दा बिमा बिफाया मानसिजों नामजों आखलजों मिलायखायो मिथिबाय जेरै हाग्रिमोनदिया गोसोमखाय हाग्रिमोनदिदि आरो बै सन्थलाया मुला गुफुर साला आंनि नामजों मानसिजों मिलायाखैलै आं सन्थलाला नङाना आं फुल्लासो जानो समायदों फुल्ला जाबाय उन्दैफोर थाबैनो हामदो दे जों थांनोसै आच्छा बेवाइफोर थबसि नों दुदालाखौनो लाथारमारनोसै आरो मोजां नङालै दुदालाया नोंखौ फिसिनो हानाय नङा फिसिनो हाबाबो हायाबाबो आं हाबा जानोसै बिदि बुरै नुलायनाय थालां थौदो बे खर' गरमजों रायलायबाय थाबा खरानो नस्थ' जागोन आइ थबसि थौदो थै साला बे दुदालाजों हाबा जादोंना देनां आलाय सिलाय जाबासो गम मोनग्रोदों बेथि हामालै दस्ति सावसो होनाय जायो गोसोजों गोसो मिलायदोंबालाय हाबा जाथोंसैब्रा गोसो थोलायनाय मानसिखौ बोखानो हामानोलै उल्था जोंनावसो फाप नाङो नाथाय जोंनाव फाप नांखानानै दङ माथो जोंथ' गावनि गोसो थोनाय हिनजावखौनो मोनासैना बेबो सैथो अब्ला आंखौ लेक्सार मारिनांलालै आं रागा जोंबाय साला सुवाद थांसै आं बिदिबा थां नां आंनो रावखौबो हारसिंनो फैखादोंमोन हारसिंनो थांफिनगोन लन्थङै उजिदोंमोन लन्थङै थैखागोन राव आं देनां थैबाथाय आंखौ लन्थङै सावनाङा फबनाङालै गस्ला गानहोनानैसो आंखौ बिदाय होलै थैनाय समाव गस्ला खुनानै लन्थं थैनानै थांबाथाय उनावहाय गोथैसालिफोराव गस्लाखौनो मोनहैनाय नङा आं मा सानदोंब्रा आंबो मालाय दानो थैयो नामा मा सानखोब्रा बेवाइफोर मानो बिदि खालामखोब्रा थिगसे बेवाइफोरनि सिगाङाव गाबनो नंबाय साला बिखुनजोआ जमरानियासो फैफाबाय बेनिखायनो जेबोखौनो बुंनो मोनासै आं हाय रे हाय मा जाबावनांगौ जाखोब्रा मा जाबावनांगौ जाखो जायखौनो गोसो थोयो बेखौनो मोना माथो आरो जायखौ लाइन मारिफ्लायो बेफोरखौ गोसोखौनो थोनो साना माथो आंलाय ये दिल है कि मानता नहीं थो आंनि जिन्दगि मा होनखो बाददावनाय बेमार जादों माबायदि बाददावनाय बेमार बेलाय थोद मा जाबाय थायोब्रा बे अमा राजायालाय दे बिदिब्ला दोनथ'नोसै आं दसे उनाव थांगासिनो
सोर मा जादों नारजि बुदां? अमा राजाया बादावनाय बेमार जादोंनो। बादावनाय बेमार मिनिनो मोनाबाबो मिनिफ्लांबाय आं। सरि नारजि बुदां। नो साहाया लोंदो। मा जाबाय थायो बे अमा राजाया? मिन्थियालै मा जाबाय थायोथाय। दा बेखौनो दसे नायनो थांनो नागिरदों आं। सन्थलायासो हस्पिटालाव दङनो। सन्थलाया लिंहरगासिनो। आच्छा दे होमबालाय। ओमफ्राय नारजि बुदां नों मिथिबायना सिख्लाया सोर? मा सिख्लाब्रा? आरे बे जाथिनि मोजां मोननाय सिख्लाया सोर बियो जाथिखौ इगनर खालामग्राया दुखु होग्राया? आंबो बारा खबर लायाखैलै। आं बिदा नालाय आंनो खोन्थानाय नङालै। नोंनो खोन्थागोन खोमा बिबाजैना नों। दे जागोन आं सोंगोन। आच्छा दे बिदिब्ला सोंबानो जाबाय। आं साहाखौ लोंनानै थांनोसै अमा राजाखौ नायहैनो। दे। मा जागोनलै बे अमा राजाजों लेथेन जोबनो रोङा। जाथि बाजै जाथि नोंजों फंनैसो खोथा रायलायनो सानदोंमोन आं जुदि नों गाज्रि मोनाब्ला। मोना बाजै। नों मोजाङैनो दङ ना जाथि? औ बाजै आं मोजाङैनो दं। नुनायावथ' नोंखौ मोजाङै दं बायदि नुवाखै। मा जादों बुंलाय? बाजै आं मोजाङैनो दं। बुंना माबाफोर प्रब्लेम जादोंबा बुंबानो जाबायना। मा थिग आं नोंखौ हेफाजाब खालामनो हागोन। आंखौ रावबो हेफाजाब खालामनो हाया। मा होनखो जाथि? जेबो नङा बाजै आं मोजाङैनो दं। खोनासं जाथि न'खरावलाय नांलाय खमलायालाय बयनावबो थाखायो। थेवबो मोजां जाफिनो नङा होमबा? अब्लाबो गोसोनि खनायाव माबा मोनसे दुखु जाबाय थायोब्ला बेखौ सोखानो जोबोद गोब्राब। जाहोनाव गाव हारसिंनो खस्थ' मोननानै थाबाय थायो। बेनिखायनो न'नि मानसिनोनो आंनोनो फोरमायदो। मा थिग आं नोंनि गोसोखौ बुजिनोबो हागौ। नों जेबो बुजिनाय नङा बाजै। मानि बुजियाहाय? नोंबा जे दानि जुगनि गोदान जेनेरेसननि बिबाजैसो मिथिबाय। जाम्बा जाम्बि जुगनि नङाथ'। बुंलाय गोसोफोरा माबाफोर दुखु मोनदों नामा? सोरबाफोर माबाफोर नोंखौ दुखु होदों नामा? बुंबानो जाबायना। बाजै नों बेफोरखौ मा बुंदों? आंनि गोसोआबा दाबो दुखु मोनबाय थायो आरो नोंदाया मालाबा रागा जोङोब्ला, नोंदाया आंखौ एरा एरा खालामोबा, आंखौ मोजां मोनाब्ला आं दाबो रागा जोङोथ' बोराबो। आरो नोंथ' सेंग्रा मानसिसो ना। माबाफोर जादों नामा? बुं। ना सोरजोंबा नांलायदों, सोरबा माबा मोनसे बुंदों नामा? माने सोरबा सिख्लाफोरजों नांलायदों आरो बुंबानो जाबायना आंनो। बाजै माने मा माने मुनिहाय खोन्थादे सोर सिख्ला बियो? बाजैनो खोन्थानायानो मोजां जागोन नामा? बुङा मानो जाथि मा जादों नोंहा? माने बाजै आं जाय सिख्लाखौ मोजां मोनदोंमोन आं बे सिख्लानो दासिमबो प्रप'ज होनो हायाखै। बेखौनो दुखु मोनबाय नोंहा? नैबे नोम्बाजै हाफाङा खालामना होगोन ना? मा टेनसन? खालि नों खेबसेल' येस होननानै बुं। बे सिख्लाखौ हा खालामहोथारगोन कि होथारगोन आं। जागोन दे बाजै आं दा बेलासियाव बे सिख्लाखौ लिंहरगोन। अब्लालाय माथोबाव सानैबो थांगोन दे लोगो हमगोन। बेनिफ्राय गोसोनि खोथाखौ नों फोरमायदो। जाबाय दा? जागोन दे बाजै। सिख्लानि नामखौ मिथिबा मोजां जागौमोन नामा? देलाय खोन्थालाय। बाजै आं मा होननानै फोरमायनो नोंनो? सिख्लानि नामानो जाबाय दावस्रि देलाय। आच्छा दावस्रि देलाय। हा दावस्रि देलाय? मा होनखो नों दावस्रि देलाय? औ बाजै आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो बिनि मुङानो जाबाय दावस्रि देलाय। ओमफ्राय मुसुगुर फुलायलायबो नामा? औ बाजै। मा? बाजै मा जाखो बाजै? बाजै मा जाखो? आदा मा जाखो? आया मा जाखो बेलाय? हापां मिन्थिया आदा बिहुस जाबाय। आदा थाबैनो डक्टरनाव लानानै थांनांसिगोन। जाथि गारिया दिहुनहैदां थां। जागोन आदा। बापावै बापावै मा एसे मोजां मोनदोंमोन आंलाय। नंगौना? औलै बिराद मोजां मोनदों माथो। दे मोजाङै खर' नानानै हो। सासेया मोजाङै खर' ना, सासेया मोजाङै आथिं ना, सासेया मोजाङै आखाइ ना। र' बिखुं मा होनदों बिखुं दे बिखुंखौबो खुरनानै हो। मा एसे मोजां मोनदोंलै सिख्लाफोर। जेलनिफ्रायनो थांनोसो बाबाय आं। मा एसे मोजां बिखुं खुरखोब्रा। गोदो उन्दैयाव बिराद बिखुं खुरजायोमोनलै आङो आइमोनजों आबैमोनजों। दा सेंग्रा देरनानै रावजोंबो बिखुं खुरजालालै। सोर खुरनानै होबावनांगौ जाखो? दे नोंसोरनो खुरनानै हो बिखुंखौ दे। मा सोलिगासिनो बेवहाय? बिखुं खुरजानायखौ नुवाखै होमबा? बेखौ न' बायदि मोननानै लादों नामा? आरो थफिराम नोंखौ जामिनाव सोरबा बख'नो फैबाय। आं थांथ'वालै आं जेलावनो थागोन। थफिराम बे जायगायाव जों नोंखौ लाबोनो गोसोबा लाबोनो हायो आरो जों थांनो खिन्थाबासो थांनो हायो मिथिबाय? जल्दि ओंखार। आं थांनो हानाय नङालै सिख्लाफोर नोंसोरखौ गारनानै। जेबो नङा दे जेलनिफ्राय जोंबो थाबैनो गखागोन। अब्ला जोंनि गेंआव नोंखौ लाफागोन जों। बापावै मा गेंब्रा? सिखाव गें। बापावै सिखाव गें? औ जों सिखाव खावो आरो जोंनि ग्रुपाव रावबो हौवा गैया। आरो जोंनि ग्रुपाव हौवा गैयैखायनो जों मालाबा जोबोद खस्थ' मोनो सिखावफोर खावनो थांनायाव। बेनिखायनो जोंनो सासे सिखावनि गोनांथि। नोंखौ सिखाव बायदि नुथारो। बेनिखायनो नोंखौ लानोसै नामा?
बापाव आंखौ सिखाव बायदि नुयो नुनायावलाय माथो थाङो सिखाव जाबानो जाबाय जेरै सिख्लाफोराबो गोबां सिखाव दङ नाथाय सिख्लाफोरखौ सिखाव होननानै थाबैनो सिनायाना जेब्लाबो माने सिखाव खावनानै हमजाया जोंखौबो सिखाव बायदि नुवाथ' अब्लाबो जों सिखाव खावो दा जोंनि ग्रुपाव हौवा सिखाव रावबो गैया नालाय नोंखौ लानो नागिरदों आरो बापाव जानाय नङालै बिदिया हाय बिदिबा जों बेखौ खुरनानै होआ देब्रा दे खुरनानै हो आं सानगोन ना माबा मोनसे नोंसोर माखौ सिन्था खालामदों दे बेखौ आं खुरना हो आहा बिराद मोजां मोनदों आहा दावसो देलाय मुसुखौ फुलायलाय नोंसो आंखौ जामिनाव बख'नो फैबाय नामाब्रा माथो दुस्त साला बदतमिज गुन्दा साइज सिखाव साइज बापावै मानि खुसियाव बिदि बुंखोब्रा आंखौलाय बदतमिज सिख्ला उन्दै उन्दै नायनानै गोसो थोग्रा नालाय मोनदों मस्लाया मोसौ बोराय गांसो गोरलै नागिरग्रा मा जाबाय थाखोब्रा बुंलाय मानि खुसियाव आंखो जेलनिफ्राय बख'खो आरो दा मानो रायखो मोनबाथ' नोंखौ सोबबागासिनो सोरानानै आगोमा हाथैखौनो थुलौ गहोगौमोन आं हारा सावसुमनो हायि बायदि सिख्ला गोरलै गोरलै गथ'फोर खेदावग्रा नाथाय मा खालामनो आरो अननानै बख'बाय आरो आच्छा बुंलाय मानि थाखाय बख'खो आंखौ नै खोनासं साननैसोनि उनावनो बदतमिज बोराय थाइजौ खहे ओंखाम सेवनाय मोखांजों आंहा मा होनोमोनलाय थालिर बिलाइ नङा फाथै बिलाइ बिसिलायगोन आरो बेवहाय नों आंजों थाफानांगौ मिथिबाय आंलाय मानो थाफानांगौ जाखोब्रा ओइ बदतमिज थाफाबाल आं नोंखौ हेफाजाब होबाय जेब्ला नोंबो आंखौ हेफाजाब होनांगोन ना हेफाजाबनि बदल हेफाजाब बुनायनि बदल बुनाय ओमफ्राय मा खालामनांगौ जाखो आंलाय हा बदतमिज आंजों थाफाबानो जाबाय आरो बेखौनो सोंबाय थायो बालसो बांद्राय सोंलु सोंला खालामबाय थायोब्ला रागा जोङोहाय आं दार मासथिनि गोसो गैयाब्ला जेलावनो थाहैफिनहाय मासथिनि बापावै दावसो देलाय आंखौ दिनै खैफोदनि समाव हेफाजाब होफैबायलै अबेसे जेलाव थानानैबाबो एसेबां गाज्रि मोनाखैमोन हिनजावफोर थानायखाय जियानो जादोला अमा राजा गला नोंनि फिसाजो अफ्रिया हे गसाइ आयुमासो जाजोब्बायलै माथो मानो एसेबां आयुमा जाजोबखोब्रा मानसिफोरालाय आहा फाहाबो हस्पिटालाव बादावनानै बिहुस जाबाय अमा राजायाबो बादावनानै बिहुस जाबाय बोरै जाखोब्रा आदा हा बोरै जाखो आंबो मोजाङै मिथिया जाथिजोंसो रायलायबाय दंमोन मा जानायब्रा जाथि आं बाजैजों रायलायबायसो दंमोन बे समावनो बाजैया बादावनानै बिहु जादों सोर गिथाव बाथाव मानसिनि नाम लानायमोनब्रा नोंसोरलाय हा दे बुंब्रा जेबो नङाना बे गिलु बालु मानसिनि मुङालाय मा अमा राजाखौथ' मिथिबाय दे मा जानो थाखाय बादावग्रा जादों दासो एसे सिगाङाव मोजांमोन आंजों दसेनो माबा माबि जाब्रबनानै गैला फोदालांखांलायबाय देलाय नोंनिखौ खोन्थालाय हाफाङा सोर गिथाव बाथाव मानसिनि मुंखौ खोनानानै बादावखो अन्नानै बेफोरबायदि दाबुं आदा सन्थला जाय मानसिनि मुंखौ लादों बे मानसिया गिथाव बाथाव नङा गसाइ बिदिब्ला मानसिया डेन्जारानो जागोन मानसिनि नाम लाजालायनो बालायनाय नारजि बुदां हाफाङाबा सोरनि नामखौ लानायमोनब्रा आं मिथिखाबाय सोरनि सोमोन्दै रायलायदोंमोन नाथाय मानसियासो सोर बेखौ मिथियासै आं टाइमआ गासिबो थांजोबदो पेसेन्टखौ नायनाय टाइमआ जोबथ'बाय जागोन दे डक्टर